बुहुमनि जेरावखि खनायाव थाखुमाया मानो नों लाखि नोंखौ हमनानैसो गारगोन आं मानोना बे केसखौ एबार आंसो नायगोन बै जायगायावनो फैफिननाय माथो आङो जेराव मेहेरनि खाहानि जादोंमोन बहा दं नों लाखि लाखिया बहा सान नोंसाजोआ जि किउट खाना मानोथो फिसाजोआ आङो मोजां जाया जानो दे बिफायानो किउट खाना होमबा नंगौथ' आरो ओमफ्रायथ' लाभ इउलै बिराद बुरजा दा मानसिफोरसो थावदो आरो सिरि थानो ओइ थुनथुलि आइ लाभ इउलै नोंखौ लांना जोबना दोनहैगोन आं मा जाखो